Hello logofer, दिनै आं दंफैयो इंलिश मेकारनि हलि मुलि धाबायाव दंफैयो आं दिनै हलि मुलि धाबा बेनो जाहैबाय हलि मुलि धाबा इंलिश मेकारनि ओरै बिजनिफ्राय फैनाय लामा बे गेजेरावहाय नै ओरै सिना मोखां थांबाय बङाइ सोरबाफोर जाफैनो गोसोब्ला जाफैनो हागोन इंलिश मेकारनि धाबायाव हलि मुलियाव मा बुस्थु इयो लेमन सदा ओरैबायदि टेस्टि जागोन एसे गोदै बिदि होनदों आरोखि ना एसे गोसाबोनाय ज्रो ज्रो मोनगोन सदा दङ आंथ' बारा लोंनायबो जाया जिखुनु दिनै ट्राइ खालामनायसै दिनै मोनलोंबाय दा मा दिनै मोनलोंबाय दा हनि मुलियाव मोनलोंबाय एसे लोंनायसाय माबायदि नुयो साखिनाय वाव गोदै बरिया एसे बहाय गोखै ज्रो ज्रो गोदैहां अनेक एसे मोनथाम मोनब्रै टेस्टखौ मोननो हायो आरोखि लोगोफोर लोंबायनो साखिनायलाय बाबु नोंबो बे आंनिलै ओइ गनेशो आंना